Bro, jam godan hoa godana. Harus siung tamu nggak? तामुलपुर फरायसालिमाया दिनै कालचारेल रेलि लादों आरो बे रेलिखौ जोङो 38थि जि कलेज उइक फेस्टिभेल बे कलेज उइक फेस्टिभेलनि जोबथा हाबाफारि हिसाबै जों हारिमुआरि हानजा सुरनाय बादायलायनाय लादों आरो बेवहाय जोङो तामुलपुर फरायसालिमायाव थानाय गासै बिफानफोरनि गेजेराव बादायलायनाय होदों आरो बे बादायलायनायाव गासै जोंनिया मोन 10 डिपार्टमेन्ट दङ आरो बे मोन 10 डिपार्टमेन्टआबो बाहागो लादों आरो बेखौ जोङो तामुलपुर फरायसालिमा मेन गेटनिफ्राय जागायनानै मटंगा पार्कसिम थांगोन आरो बेनिफ्राय जों मिशन जानानै गिदिंनानै फैगोन दा बेवहाय जों दिनै जि हाबाफारि लादों बे जोबोद मोजां जादों गाजा गोमजायैनो जादों होनना बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जि रोखोमै बाहागो लानांगोन बेबायदि जों बाहागो लानायखौ नुनो मोन्दों फोरोंगिरिफोराबो जोबोद मोजाङै गावबा गावनि बिफानखौ गाइड होदों दा ओंखायनो आङो दिनैनि बे हाबाफारिखौ जोबोद गाजा गोमजायै जादों होननानै बुंनो सानो आं दा मोनसे हिसाब खालामना नायदोंमोन प्राय 600निफ्राय 700सो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों आरो किसुमान फरायसा फरायसुलिफोरा फैबाय थादों बिसोर लामा ससेयावनो बाहागो लागोन होननानै बुंदों दा ओंखायनो आं सान्दों मथा-मथि 800सो फरायसा फरायसुलिफोरा बेवहाय बाहागो लादों होननानै बुंनो हायो बे कालचारेल रेलियाव गासै जोंहा जिहेतु मोन 10 डिपार्टमेन्ट दङ बे डिपार्टमेन्टफोरा गावबा गावनि डिपार्टमेन्टफोराव मोनसे टीम सायख'ना लादों आरो बेबायदि बिसोरो बाहागो लादों आरो जोंनि जेनेरेल जि टीम कलेजआ होनाय टीमा जाबाय माने इउनिटि इन डाइभारसिटि आरो बेनि सायावनो साब टपिक हिसाबै गावबा गावनि डिपार्टमेन्टफोरा मोनफा टपिक बासिना लादों आरो बेयाव जोङो बादायलायनाय होदों जिहेतु जोंहा नायबिजिरसंनायनि थाखाय तामुलपुर डिग्री कलेजनि बर' बिफाननि फोरोंगिरि प्रनिता ब्रह्म आरो असमिया बिफाननि फोरोंगिरि अनामिका दास बायदि बिथांमोनखौ जों लिंनानै लाबोदों दा बिथांमोना आयदानि सायाव मिलायनानै सोर माबायदि प्राइज मोनो फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेखौ बासिनानै जोंनो होगोन सोर बुंनो नंगौ खोथाया खिन्थु जोंनिया जिहेतु गासै डिग्रियाव 1500 फरायसा फरायसुलिफोर दङ दा बेनि गेजेराव जोंनिया जेसेबां फैदों दा बे 800नि गेजेराव बुंनो थाङोबा 500आनो हिन्जावसाफोर 300सोआल'सो हौवासाफोर जागोन आरो दा जेखि जाया हौवासाफोरा एसे पार्टिसिपेन्टआ खम जाबाय नै दा आंनि खाथियावबो बे सिख्लाफोरासो दंफायो सेंग्राफोर रावबो गैया बेबायदि दा जेखि जाया हिन्जावसाफोरा दिनै एसे एक्टिभलि पार्टिसिपेसन खालामनायखौ जों जेरावबो नुनो मोन्दों बे जाबाय मोनसे मोजां लैखोन जेखि जाया हौवासाफोराबो खेला धुलाफोराव बाहागो लादों बे जोंनि थाखाय जोबोद मोजां लैखोन होननानै बुंनो हायो